फंसे खोथा बुंनांगौब्ला आं जोबोद मोजां मोनदों। आं दिनैल' फैयाखै। बे सिना खनानि जाय बे बाथौ मन्दिर गायसनजेननायनि साननैसो उननिफ्राय आं खबर मोननानै बेयाव सम सम फैबाय थायोमोन आरो फ्राय मालाबा गोसो जालाबा आं मंगलबार दिनाव फ्रि थाब्ला खननै खनथाम फैनानै आङो खुलुमनो थांफैदों आरो बेखायनो दिनैबो आं फैग्रो मोननानै बेयाव थांना खुलुमदों। बेथ' मोजां मोननाया साभाबिक आरो आं सानो बेबायदि जोंनि साफ्रोमबो बाथौ सिबियारिया गावनि धोरोमनि मन्दिरखौ जेराव लोगो मोना मानो खुलुमनांगौ आरो बे हुदाया आंहा दङ। आरो स्पेसियेलि आं गोबां मानसिफोरनोबो बुंदों बे जे आं जेसेबांखिनि जोंनि बाथौ धोरोमारिनि मन्दिरफोर नायदों बिनि गेजेराव खैराबारिनि भिरेमा बे मन्दिरखौ आं साबसिन नुदों, साबसिन मोनो आरो जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेतु नै देग्लाय माने गोदान बोसोर 2023 बोसोर बे बिथिंखौ लानानै बाथौ धोरोमनि बागै माबा मोनसे लिरनायनि बिदि थांखि दं नामा सार? आं लिरगिरि होननानैथ' गावखौ खोब बिदि जाहिर खालामनाया आंहा साहस गैया। सुंद' सल' लिरो आङो, सल'मा लिरो, क्रिएटिभ लिरो। रायथाइ थाखिथाव आं लिरनो हमदों, लिरनोबो गोनां जादों। नाथाय धोरोमनि सोमोन्दै खोब गोथौयै हाबनानै लिरनाया खम। थागिदायाव गोलैनाय मोनसे मोननै लिरदों। सोब सम्भब आङो बाथौनि सोमोन्दै लिरजेनदोंमोन 1987 मोनसे लिरदोंमोन। बे बाथौनि जाय दर्शन फिल'सफि हाबना दङ बिनि सायाव एसे लिरदोंमोन आरो उननि बिथिङाव थुनलाइनि गुबुन गुबुन हाबाफारि थानायखाय आं धोरोमनि गोथौयै आं दासिम बिदि लिराखै। ओमफ्राय लिरा होननाथ' बुंनो हाया। बायदिसिना मेगाजिनफोराव जेब्लानाखि थागिदा फैयो लिरनो थाखाय अब्ला लिरनाय जायो। बेराफारसेथिं जों नुबाय जिखुनु जोंनि बर'फोरा टाउन सहरफ्राव थानानै दिनै गावनि राव हारिमु धोरोमखौबो जों सोलायनायखौ नुयो। मानि थाखाय जायो होननानै नोंथाङा सानो? राव हारि सोलायनायाबो बे थासारिनि खोथा जाहैबाय। माने गावसोरनि थासारिखौ लानानै गावखौ बिथांमोनजों गोरोबहोनो हायिनि थाखाय मा जादों जे गावनि रावखौ मालाबा जों बावगारलांदों। बेखायनो जों बुङो जोंनि बर' हारिफोरनि आखुफोरा ओरैबायदि गुवाहाटियाव थांबा असमिया रायगोन, केलकातायाव थांबा बङालि रायगोन, नेपालाव थायोबा नेपालि रायगोन। नाथाय सारा भारतबर्षआव माखासे रावारिफोरजों आंहा सोमोन्दो दङ। दा बिथांमोननि गेजेराव आं मोननै राव मोनदों। नेपालि हारिनि मानसिया प्रिथिबि जेरावनो थाया मानो रावबो मानसि गैयाब्लाबो बिथांमोना नेपालि राव बुङो। गुबुन फारसे बङालि रावारि मानसिफोराबो एखे खोथा। बङालि रावारि मानसिजों नेपालि हारिनि मानसिया प्रिथिबि जेरावनो थाया मानो रावबो मानसि गैयाब्लाबो बिथांमोना नेपालि राव बुङो। गुबुन फारसे बङालि रावारि मानसिफोराबो एखे खोथा। बङालि रावारि मानसिफोराबो जेरावखि थाया मानो गावसोरनि रावखौ बुङो। आनखि बङालि खेथ्रआव ओरैबायदि बुंनाय जायो बिथांमोना बबेबा मोनसे सिटियाव सासेल' बङालि थाबा बे लिरगिरि, खन्थाइगिरि, रायथाइगिरि जागोन। सानै थायोब्ला बिथांमोना राजखान्थिनि खोथा सानगोन। साथाम थायोब्ला बिथांमोना समाजखान्थिनि खोथा थागोन आरो जुदि साब्रैल' थायो बिथांमोननि धोरोमनि सानस्रिखौ बुंनो थाखाय जेरैबायदि जोंहा बाथौनि मन्दिर दङ बेबायदि मन्दिर बायदिसिना खोथाखौ खालामगोन। दा बे बिथिङाव जाय मोनसे सोंलु नोंथांमोना सोंदो जे जोंनि मानसिफोरा गुबुन थासारियाव थाब्ला राव हारिमुखौ गारो होननानै। नाथाय आं दिनै बुंगोन जोंनि दा जों जाय सानस्रिजों बाथौखौ फुजिदों दिनैनि दिनाव बिथांमोना ओरैबायदि जोंहा मोननैसो खना खनला जायगा दङ। बिथांमोना गामियावनो न'खरावनो फ्राय असमिया रायो। नाथाय बिथांमोना गोथार मंगलबार खालि जेब्लानाखि आर'ज जागोन बे आर'जआव बर' मेथाइखौ खनो। बे मोनसे जोंनि बाथौनि धोरोमनि सानस्रिजों लोब्बा थानाय गोरोबनाय मोनसे मोजां खोथा। आरो आं सानो बेखौ जोंनि बाथौ महासभानि जाय बिथांमोना दैदेनदों बिथांमोनखौ साबायखर होनांगोन। रावखौ नाथाय बिथांमोना गामिसेयानो जायाखै। गाननायाबो थासारिया जेरैखि थाया मानो जों बुंनो हालिया। नाथाय गोथार मंगलबार खालि बिथांमोना मा खालामगोन बर'नि दख'ना गानगोन, आर'ज गाबगोन बर'यै। दा बे मोनसे मोजां खोथा। आं सुबुङानो गुबुन दाब दाब जायगाफोराव सोरबा साख्रि बाख्रि नागिरनानै नङाबा हा हु नागिरनानै टाउन सहराव थायो दिनै बहुत बर' माहारिया दिनै आसामावल' नङा दिनै भारतबर्षनि गुबुन गुबुन जायगायावबो थागिबि महरै माने जायगा लाहैदो। दा बेफोरबायदि सुबुङा माने
बैफोरबायदि जायगायाव थांनानै गाव हारिनि मानसि लोगो मोनियावहा बिसोरनि रायलायनाय रावफोराबो सोलायबोनो हमदों आरो फालिनाय आसारखान्थि नियमफोराबो गुस्लायनो हमदों। बिदियाव बर' हारिया सेरखाय बेरखाय जानानै दिनै खौसेथिनिफ्राय गुबुन जानानै सेरखाय बेरखाय जानानै दङ, जायनि जाहोनाव बर' होनना सिनायनो माने गोब्राब जादों। आरो लोगोसे बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बै बर'फोरखौ जायफोरा गुबुन माहारिनि गेजेराव थानानै गुबुन रावारिफोरनि गेजेराव थानानै बै गावनि रावखौ गारनानै गुबुननि राव सोलोंदों बा बुंनो गोनां जादों बा गुबुननि आसारखान्थिखौ नुनानै गावनि धोरोमनि आसारखान्थिखौ गारनानै गुबुन धोरोमखौ आजावदों। बैबायदि सुबुंफोरा दिनै दा दुलाराय बाथौ गौथुमनि गोसारनाय आरो बै खौसेथिखौ नुनानै बेनि फोसावनायखौ नुनानै दिनै गावनि हारि, गावनि राव, गावनि धोरोमखौ नागिरनानै बैफोर सुबुङा हालाय हाफाय खालामनो दिनै, जायनि जाहोनाव दिनै दुलाराय बाथौ गौथुमा खौसे खालामनो नाजानानै दिनै दाब दाब जायगायाव थाहैनाय बर'फोरखौ जेरै गुवाहाटि बिदि जायगायाव मोजोमसे सुबुङा हयथ' बैथिं खना फारसेथिं दं, बबेबा खनाथिं न'नैसो सुबुङा दं। दा बिसोरनि गेजेरावबो धोरोमखौ फोसावनानै खौसे खालामनो गुवाहाटि बिदि जायगायावबो दिनै माने धोरोमनि मोनसे खुन्थिया गायसनदों। जेरै आं दुलाराय बाथौ गौथुमनि जेब्ला नेहाथारि जाना दङमोन बे समावनो जों बै गुवाहाटियावबो केन्द्रीय माने जोंनि थावनि हिसाबै गायसनहैदों बाथौफुरियावहा। दा बियो माने दिनै आबुं महर मोनाखै, नाथाय मोनगोन निस्सय। बर'फोरा खौसेयाव फैगोन गावनि धोरोमखौ, जिहेथु सुबुं माहारिया दिनै आसामाव थानाय सुबुं माहारिया गावनि धोरोमफोरखौ लानानै जोबोद आखा फाखा जानो हमदों, दावखोनो हमदों। बर'फोराबो बेबायदि दावखोनाय मोनगोन निस्सय। बर'फोरा खौसेयाव फैगोन गावनि धोरोमखौ, जिहेथु सुबुं माहारिया दिनै आसामाव थानाय सुबुं माहारिया गावनि धोरोमफोरखौ लानानै जोबोद आखा फाखा जानो हमदों, दावखोनो हमदों। बर'फोराबो बेबायदि दावखोनांगोन। जों दिनै मालायनि सिङाव थानानै मालायनि धोरोम आजावनानै मालायनि राव बुंनानै मालायखौ फेदेरनायनि सोलाय गावनि धोरोम, गावनि आसारखान्थि, गावनि रावखौ जुदि फेहेरोब्ला बर' हारिया होमबानियासो सिनायथि मोनगोन। नङाब्ला दिनै गुबुननो नाख्रेबजाना बर'फोरा एरायलांनानै गोमालांनो हमदों, खौसेथिया गैया जाहैदों। दा बर'फोरखौ आं बेनिखायनो खावलायदों जाहाथे जों बयबो गावनि हारि, राव, धोरोमखौ माने आजावनानै बयबो खौसेथियाव जाहाथे फैयो आरो जों गसंथिनो हायो, बेनो आरो।